Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि चेनेलाव नोंफानि चेनेलाव खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बाद दे Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय थ' दिनै दैलांनिफ्राय माइ गायनायनिफ्राय बिराद गोबाव जिरायबाय ओमफ्राय दिनैसो आं ब्लग लाबोलायबाय गोदान आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन थ' दिनैनि भिडिअ जाहैबाय जोंनि गामियाव गामि खर'आव माने मोनसे थौल बिबारनि फख्रि दङ गिदिरनो बेखौनो जों दिनै नायनो थांगोन मेंलायलायबावो जि स्पिड बुंखायो र' मा होनो थौल बिबार नङा फामे बिबार थ' फामे बिबारनि गिदिर फख्रि दङ बेखौ जों नायनो थांगोन चलो देखते है नै सासे सिनालै ओइ सासे दिनै मोनबाय केमेरायाव नङा थाखोमायो दुम्पा निजोम आंना बे फामे बिबारनि फख्रिया जोंहा मादैमोनहानि न' खाथियावनो आरो जेनेबा ओमफ्राय मादैया बुंहरगासिनोमोन आंखौ फामे बिबारा बारग्लांजोब्बाय नायनो फैला नामा होननानै थ' फाइनालि दिनै फैबाय A few moments later. सिरि थ' गाइस मोन जों सफैनाया फैगौ माने 12थायानो जाबाय जों सफैबाय नै बेसेबा समायना नै आलारिया बगर मोजांनो ओरै दंबाय एसे गोलाव देन्थाबो सिमफायफोरा लानो हामनाय बायदि लाबो थ' गाइस बेखौ जायो बे बिबारनि सिंनि बेयो जोबोर समायना गाइसमोन नोंथांमोना नायनो फैनो हागोन जोंनि गामियावहाय जोंनि खाथिफोरा आरो जेनेबा बोखाबाबो बोखानो हाला नै बे बुस्थुआ रानानै बेबायदि जायो ओमफ्राय बेनि फिथाइखौ जायो हमलाय दोनबा नैबेखौ बेखौ जायो सोरबा गोथाव मोनो जों जाफेरा नालाय ओंखायनो बारा गोथाव मोना गोसोम गोथां बे सिंनि गोथांखौ गारनांगौ गोफा जायो केमेरामेन आंना खर'खौनो दानस'नाबाय थायो जानोसो लुगैबाय जानो खोमाबा गोदो जानो लुगैबाय नोंसोरो ओइ गोसोमखौ खम ओइ दि गोसोमासो गोथावसिन बेखौ जायो एवना जानो मिथिया मेगन बायसि नुना आयु बारबोरगावसो नुयो नालाय फाग्लि जालायबाय बिसोरो सासेथ' लाबायनो देखायदो बिबारा खाग्राफ्रा नायबावदो आयु दे गोलाव दोनथाखा हरदो यु जि मोजांखा बे फामे बिबारनि फख्रिया बे मोनसे आरो ओरैजायबो मेल्ला दङ बै गोलावसिम बेसिम ओरैबो दङ इसोरो थाथेरनो हाला जायगा मोनसेयाव बेयाव बारलाय नायनायफ्रा I love you my nubai wow oh my god wow बिनानावा I love you too जोबोर समायनालै आयौ अ बिलाइखौबो मोननैसो लाफादो
बोरैबाहाय मानसिफ्रा गथ'फ्रा माबा बिबार देखायबाबो देखाया थांसै जों सफैनो 12टा बाजि सफैनो ओरैथ' 12टा बाजि सफैनालाय ओरै थफिजोब्बाय फामे बिबारा ओमफ्राय बारा गोबाव थानो हाला 12टा बिराद सान्दुं गोसा 12टानि आयु जेनथेन फट'फोर मोननैसो लाबाय थांसै गासिबो नैबे बेफोरो फिथाइ ओंखारनाय बायदिफ्रा बेफोरो गासिबो बिबारमोन जों माने बारगा फुनाय समावसो फैबाय बारगा जोब्बायानो बेयावसो फैबाय जोङो ओमफ्राय बे फिथाइखौ जोंहा आइया जानो बिराद गोथाव मोनो जोंहा आइया बिराद जायो आइनि थाखाय लांसै बेखौनो हा ओइ बिथम दै जों बारा जानो हाया आइमोन जाया नालाय गोदै बुस्थु जानो गोथाव नारेंखल गोरलै जेरै बेबायदि ओमफ्राय जों जानो हाया आइनो लांसै आइया बिराद जानो गोथाव मोनो हेलौ जाबाय दे मालाय मादैमोननो हाबफैबाय दसे थाइगिर लाबाय नारें लाबाय सब गोखै थांसै बाय बाय पापु बाय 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 गु सि थैयो थाइनैसो खानांबावबाय जोंहा मादैया मेगन हायि जादों गासिनावबो जादों मेगन बेमारा बिथांमोनहाबो न'खर फरियालाव जाजोबदों बुथे जाना दं मानसिया मेगन सेगन बुनानै थांसै खालामनोसै थ' गाइसमोन जोङो दायो थांनो ओंखारबाय मादै मोनफाय ओंखारबाय मालाखो थाइगिर लादों नारें लादों लाजिलांबाय देखायदो थाइगिर लादों देखायदो सनिया मावजिया पदमफुल लादों थ' गाइसमोन दिनैनि भिडिअ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंखौ ओमफ्राय बिराद सान्दुं बुंनो हालाय लांला आङो ओमफ्राय लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामनो होदो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो होदो थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय बाय बाय आसुगुरखौ इगनर खालाम रायजोफोर माबा माने आसुगुरा दाख्लै कलम ओंख्रिखौ मा होनोमोनलाय मान्दे ओंख्रि खालामनानै बेबायदि जादों बिराद लेथ्रा जादों माने मान्दे ओंख्रि खालामनानै नारेंजों फुबाबो खारा लेटजोंसो सोनांसिगोन जोंहानि न' खाथियाव माबा फैबाय मा होनो वाटार साप्लाइ फुरा धालाय होगासिनो